বিচাৰিছে ময়ো বিচাৰিছোঁ কাৰণ যিকোনো বস্তু কাম কৰিব গ'লে আমাৰ মন্ত্ৰিত্ব লাগিব ময়ো বিচাৰিছোঁ আৰু এইটো হাইকমাণ্ডৰ ওচৰত মোৰ দাবী যে আমাক মন্ত্ৰিত্ব দিব লাগে পূৰ্বতে মন্ত্ৰিত্ব পোৱাৰ অভিলাৰীৰ खुलुमबाय लोगोफोर दिनै सेवालि मेडामनि मोनसे आपडेट फैदों दुखुनांथाव जाथाय दिनै बिथाङा 3 नं क'क्राझार समस्तियाव इलेक्सन गेलेनानै देरहाबाय नङा होनबा दा देरहानानै बिथाङा मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों बिथांनि मा दुखुनांथाव जाथायखौ आं गुवारै फोरमायगासिनो दिनै बिथांनि सायाव मा जादों ओमफ्राय दा नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो ओमफ्राय थेवबो आं नोंथांमोननो गुवारै फोरमायनो थांगासिनो दिनै बिथांनि जाथायनि सायाव ओके लोगोफोर नोंथांमोना दिनै जेनेबा जोंना सेवालि मेडामा 3 नं क'क्राझार समस्तिनिफ्राय इलेक्सन गेलेनानै देग्लाय देरहाबाय नङा होनबा जोंहा UPPLनि एगेन्स्टै लरेन्स लारि सारनि एगेन्स्टै माने देग्लाय देरहाबाय नोंथांमोना बयबो मिथिखायो दा बेनि गेजेरजों नोंथांमोना मिथियो दिनै सेवालि मेडामनि मा प्रब्लेम मा फेस खालामनो गोनां जादों दिनै बिथाङा देरहानानै जोंहा सेवालि मेडामनि प्रब्लेमानो गिदिर प्रब्लेम जाबाय बिथाङा मोनसे दा देरहाखांनायनि उनाव जोंहा BTC सरकारा हाग्रामा सरकारा BTCनि चिफ जानानै बिथाङा पावारलेस जादों नामा बे मोनसे माने गोसोआव जोंनियाव जाखांफैदों मानो होनबा दिनै जोंहा सेवालि मेडामा देरहानानै जोंनि BTC एरियायाव थानानै रायजो राजानि खामानि मावनो सानदों बिथाङा जोंनि क'क्राझार केपिटेल सिटियाव नङा होनबा दिनै नोंथांमोना प्रेस मिडियाव नुगासिनो दिनै BTC सरकाराव जुदि जोङो हाग्रामा महिलारिया चिफ जानानै जुदि पावाराव गैया आरो दिनै गैयाबा बोरै जानांगौ नङा होनबा नोंथांमोना साननो गोनां दिनै सेवालि मेडामा देरहाखांनायनि उनाव प्रेस मिटनि गेजेरजों दिनै मन्त्रिनि थाखाय दाबि खालामदों दिनै दाबि खालामनांगौ जादों माने मन्त्रि सिटनि थाखाय हाइकमान्डनिसिम ओमफ्राय दिनै MLA नि सिट मोनगोन ना मन्त्रिनि सिट मोनगोन नङा होनबा दा MLA आरो मन्त्रिनि गेजेराव बहुद डिफारेन्स दङ माने MLA आव बारा बिदि खामानि मावनो हास्लाबा होननानै खोनानो मोन्दों जिखिनि गोहो दं खिन्थु मन्त्रि मोनोबा बांसिन मोजां जायो होननानै बुंदों आरो जिखिनि मावनो गोनां खामानि बेफोरखौ थाबनो मावनो हायो होननानै बुंदों खिन्थु आंबो बारा मिथिलाबा बेसेबां गोहो थायो मन्त्रि आरो MLA नि सायाव दा जिखिजाया जोंहा सेवालि मेडामा देरहाखांनायनि उनाव माने मन्त्रिनि दाबि खालामदों मन्त्रिनि सिटखौ नङा होनबा दा नोंथांमोना प्रेस मिडियाव नुदों ओमफ्राय MLA बो जुदि मोनबाबो थिगैनो दं होनदों बिथाङा जिखिजाया मन्त्रि आरो MLA बिनि गेजेराव मोनसे मोनबाबो जायो बिदि बुंनाय नुदों दा ओमफ्राय आरो सिटखौ जोंनो क'क्राझार सिटआवनो नांगौ होननानै बुंदों आरो बिथाङा MLA मोनबाबो मन्त्रि मोनबाबो दा MLA मोनबाबो माने क'क्राझार सिटआव दाबि खालामदों बिथाङा दा बहा होयो बिथांखौ MLA हिसाबै बा मन्त्रि हिसाबै नङा होनबा दिनै जुदि बेफोरबायदि दाबि नांगौ जायोबा जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ जानानै नङा होनबा बिथांमोना मोनसे पावाराव दं बिथांमोना दिनै बिदि दाबि खालामनांगौ जालायोबा जों माने साननो गोनां बाथ्रा जायो किसुमान बुस्थुफोरा दिनै पावारलेस नामा थारैनो नङा होनबा BTC आव जेनेबा दा हाग्रामा सारा माने दा सरकार खुंगासिनो नङा होनबा दा BTC खौ दा बेफोरबायदि पावार थानानैबो जुदि बेफोरबायदि दाबि नांगौ जायोबा नङा होनबा बिथांनि वाइफ जानानै जों माने एसे साननो गोनां आरो नङा होनबा रायजो राजाफोराबो बेफोरबायदि नुयोबा दाबि नांगौ जायोबा ओमफ्राय दा बिथाङा क'क्राझार समस्तिनिफ्रायनो देरहादों दा आरो क'क्राझार समस्तियाव मोनगोन मोना सिटखौ बेबो माने कनफिउस आरो ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअनि सायाव मा बुङो लोगोफोर नोंथांमोना थारैनो पावारलेस बायदि नामा नङा होनबा दानि बे BTC आव ओमफ्राय आरो नोंथांमोनाथ' नुखाबाय जों दासान्दि भटनि सायाव दाबो देरहानायनि सायाव गोबां तर्का-तर्कि सोलिगासिनो रायजो राजानि माने साननाय हनायफोरा बेलेग नङा होनबा UPPL सासेबो केन्डिडेट देरहानायनि सायाव नङा होनबा दा गोबां बाथ्राफोर दङ जिखिजाया जोङो सेवालि मेडामा जेरै साननाय बेफोरबायदि सिट मोनबानो माने जिखिजाया रायजो राजानि बिथाङा खामानि मावनो ओंखारदों देग्लाय क'क्राझार केपिटेल सिटियावनो थानानै बिथाङा लाइमोनफोरनि थाखाय रायजो राजानि थाखाय क'क्राझार सिटिखौ गोबां डेभेलप खालामनो थाखाय बाथ्रा बुंदों दा थाबैनो बिथाङा क'क्राझार सिटियाव होनांगौ केपिटेल सिटियावनो ओमफ्राय बिथाङा मोजां खामानि मावना जों उनाव नुबाय थासिगोन नङा होनबा जुदि मोजां खामानि मावोबा जों बिथांखौनो देरहाहोबाय थानांगौ नङा होनबा दा आं बेखिनि बुंनानै दोनथ'बाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनो थेंक इउ स' माच